हाय गाइस नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ गासैखौबो गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनाय बावहरनाय थाबाय लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय लोगोफोर। जों दा बरमायाव थांनो नागिरदों ना दान्दिसे बरमायाव बेरायना फैनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। दिनै अयथासार खुवानि नुहुरानो सिगांखैया मा दं मा गैया एख' नुहुरा गारियानो मोनफैथ'वाखै। गाइस दा जों थांनोसै नैबो थांफागोन ना थाङा नै गारि बुंजोब्बायानो दे माथो जायगायानो गैला ओइयाव गाइसाल माबा मावबावगोन गला थयो हमग्राया नारसिन दाङो नारसिन मारबाय सालबारि मोनफैबाय टाउन मोनबाय थानायाव थाहैगोन होनबा सिन्था गैया कटार पार्टी इन्टारनेशनेल गोजां बोथोराव बारबाय जाबाय थाव देफु लोगोफोर र' नङालै बै सानै अरजाया आंनि गांसे गैया मा जायगा Kutla Bazar Bridge लोगोफोर इयो नै दा मस्लाफोर मोनबाय Terang burimu hala dola siyo. Burimu hala dola. Ma burimu hala dola जाला बाय Kami nama roy, dah tahu kau benar kelas. Hai guys. Borai saya kira kan. Epsuni. Ya udah tuh sih musa naik sini. Musa orang kan naik bawa. Maju punya landang hari nasi pada bisa itu ya. Kalguri. Ya bukan masyarakat. Saya itu suka gitu ada. Jahan deh tuh, jahan deh, jagan se. Hotel jebli. Mana sih mereka?
दख'ना दखान होदोंमोन आरो हा सेन बानायनो मालाय जलायदों